दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ फारियै गसाइगाव बीएड कलेजाव 84थि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि रुंसारि सान फालिदों। हादरसायाव अक्सिजेननि आंखाल। करोना आरो करोना नङै बेरामिफोरनिफ्राय अक्सिजेननि थाखाय मासुल थि खालामनायनि हेंथायै मिजोराम गभर्नमेन्टआ सकस नटिस फोसावदों। गुवाहाटी हाइकर्टआ एनआरसि आपडेटनि थाखाय थिसननाय सा 252 जुनियर एसिस्टेन्टनि टार्मिनेसनखौ स्टे अर्डार होदों। सोर जागोन आसामनि गिबि मन्त्रि? दिल्लीयाव सर्बानन्द सनवाल आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा। फैगौ 1 जुननिफ्राय गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव अनलाइननि आनजाद जागोन। दानिया फैदो आबुं रादाब। हादरसायाव अक्सिजेननि आंखाल। सानफायाव 50 MT सानगुदिनि खम। हादरसायाव करोनानि गोख्रैनिफ्राय गोख्रैथार बांनायखौ नायोब्ला अक्सिजेन जगायनाया गेप्स थानायनि थाखाय अक्सिजेन थोस्लाबै जादों। सावस्रि बिफाननि अफिसियेलनि फोरमायनाय बायदिब्ला हादरसायाव सानफायाव 50 MT सानगुदिनि अक्सिजेनानो खम नुजागासिनो दङ, जेराव दासान्दि अक्सिजेन जगायनाया सानफायाव 7.5 MT। बिथांमोना बुंबावो दि गड़ हिसाबै नायोब्ला साबा कभिड पेसेन्टनि मादाव 4 पेसेन्टआनो अक्सिजेननि गोनांथि नुजाथिदों। कभिड आरो कभिड नङै पेसेन्टफोरनि अक्सिजेननि थाखाय मासुल थि खालामनायनि हेंथायै मिजोराम गभर्नमेन्टआ सकस नटिस होदों। 5 मेआव मासुलनि खान्थिखौ दाफामफिननायनि उनाव मिजोराम गभर्नमेन्टआ ज'राम मेडिकेल कलेज आरो हस्पिटालनि सुपारिनटेन्डेन्ट H.C. लालदिना बिथांखौ सोंखारियो। मासुल फोसावनायनि सिगां अथ'रिटिनिफ्राय एप्रुभेल नांग्रोगोन होनना स्टेट हेल्थ सेक्रेटारि लालराम नांकाया नटिसनि गेजेरजों थांखिना बुङो आरो सुपारिनटेन्डेन्ट बिथांनिफ्राय 12 अक्ट'नि सिगां रिप्लाइ बियो। नटिसनि बायदिब्ला अक्सिजेन बाहायनायनि थाखाय नन कभिड पेसेन्टफोरा 1 घन्टायाव 30 रां आरो फारसेथिं कभिड पेसेन्टफोरा 5 लिटार फ्ल'नि थाखाय 75 रां होनो नांगोन। आरोबाव नटिफिकेशनाव कभिड पेसेन्टफोरनिफ्राय भेन्टिलेटर एबा HFNC बाहायनायनि थाखाय मासुलखौ घन्टायाव 120 रां थि खालामनाय जादों। सकस नटिस फोसावनाय माखासे समनि सिगाङावनो मिजो नेशनेल फ्रन्टनि MLA आरो मेडिकेल अपारेशन टीमनि चेयारमेन ZR त्यामचांगाया बुङो दि गभर्नमेन्ट साख्रिआवलाफोरनि दरमाहानिफ्राय माखासे बाहागोखौ दान होनो थाखाय सरकारनो प्रप'जल गथायनाय जाबाय। बिजेपिनि बुंथिगिरिफोरा मिडियानि गेजेरजों फोरमायो जे चिफ मिनिस्टारखौ सोर जागोन। दासिमबो बेनि थिरांथा लानो हायैखाय आसामखौ मोजाङै सालायलांनो बे पेन्डेमिकनि समाव मोनसे फिसा मिनिस्ट्रिखौ समायखिरा लाहोनाय जागोन होनना फोरमायो। बे खेबनि सरकाराव गिबि मन्थ्रिया सोर जागोन बेयो दासिमबो रोखा नङा। बेखौ लानानै दिनै फुङाव सर्बानन्द सनवाल आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सानैबो दिल्ली फारसे रावना होदों। दिनै फुंनि 10:30 रिंगायाव बिजेपिनि सेन्ट्रेल लिडारफोरा आसामनि गिबि मन्थ्रिया सोर जागोन बेनि सायाव सावरायनो सर्बानन्द सनवाल आरो हेमन्त बिश्व शर्मा सानैखौबो दिल्लीयाव लेंहरनाय जादों। सनवाल आरो शर्माखौ लानानै बे सावरायनायाव फारियै बिजेपिनि प्रेसिडेन्ट JP नाड्डा, इउनियन हम मिनिस्टार अमित शाह, बिजेपिनि जेनेरेल सन्तोष आरो गुबुन सेन्ट्रेल लिडारफोरा बाहागो लागोन। नाथाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बे सावरायनायाव बाहागो लागोन ना लाया बेयो रोखा नङा। बिजेपिआ बिसायख'थिनि सिगाङावनो आसामाव गिबि मन्थ्रिया सोर जागोन बेखौ फोसावखानाय जायाखैमोन। फुंनि समाव JP नाड्डा आरो नखर मन्त्रि अमित शाहखौ सानैजों जयै लोगो हमखांनायनि उनाव आलादा आलादायै JP नाड्डा आरो नखर मन्त्रि अमित शाहआ सावरायबावदों। बेनि उनाव फिन सानैखौबो लानानै जयै सावरायबावनायनि आसा दङ। बेनि उनाव थांखि लानो थाखाय बिजेपिआ पार्लियामेन्टारि बर्डनि मिटिं जबावगोन। बेनि उनावसो गिबि मन्थ्रिनि मासिखौ फोसावनायनि आसा दङ। बे सावरायनाया दिनै बेलासिनि गेजेरावनो रोखा जानायनि आसा दङ। तामिलनाडुनि MK स्टालिनआ मैया 7 मेआव चिफ मिनिस्टारनि मासिनि थाखाय समायखिरा लायो। गसाइगाव बीएड कलेजआ नैथि खेबनि थाखाय 84थि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि रुंसारि सानखौ दिनै मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंदों। दिनै 8 मेआव गसाइगाव बीएड कलेजआ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 84थि रुंसारि सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों कभिड प्रट'कल मानिनानै खुंफुंदों। फुंनि 10 रिंगायाव लेम्प फोजोंनाय आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि गोसोखांथियाव बिबार बावजेनो गसाइगाव बीएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर'आ।
बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गिबि खेबनि थाखाय 2020 मायथाइनि साबसिन सानै स्टुडेन्टफोरनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म बेस्ट स्टुडेन्ट एवार्डखौ बांसिन मार्क्स मोननो हानाय चन्द्रमिता नाथ आरो निजोम नार्जारिनो होनाय जायो। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दा फेस्टिवल मुंनि गांसे मेगाजिनखौ गसाइगावनि कअपारेटिभ ससाइटिनि सिनियर इन्सपेक्टर आरो अडिटर बिथां महेश ब्रह्मनि आखाइजों बेखेवनाय जायो। बाहागो लानाय बयनिबो आखाइजों कलेज कम्पाउन्डआव बिफां गायनानै हाबाफारिखौ मेहेरगोनाङै जाफुंसारहोयो। 1 जुननिफ्राय गौहाटी मुलुगसोलोंसालियाव अनलाइन आनजाद। गौहाटी मुलुगसोलोंसालिया खुंनो गोनां आनजादफोरखौ 1 जुननिफ्राय अपेन बुक सिस्टेमाव अनलाइन खुंगोन। 7 मे खालि प्रताप ज्योति हेन्डिकनि आफादगिरि मासि लानानै दैदेननाय मोनसे सावरायमेलनि गेजेरजों बे थांखिखौ दैखांनाय जादों। बे सावरायमेलाव फारियै गौहाटी इउनिभार्सिटि टिचार्स एसोसिएशन, आसाम कलेज प्रिन्सिपाल एसोसिएशन, आसाम कलेज टिचार्स एसोसिएशननि आफादगिरि नेहाथारिफोर, गौहाटी इउनिभार्सिटिनि गासैबो डिपार्टमेन्टनि हेड अफ द डिपार्टमेन्ट, रेजिस्ट्रार, सेक्रेटारि, कन्ट्रलार बयबो बाहागो लादोंमोन। 7 मे खालि फोसावनाय जायोदि आद्रा थानाय गासैबो एग्जामफोरा अपेन बुक सिस्टेमाव अनलाइननि मददावल' जागोन। पोस्ट ग्रेजुएटनि आनजादा 1 जुननिफ्राय जागायनानै 15 जुननि गेजेराव जागोन। आन्डार ग्रेजुएटनि आनजादा जुननि नैथि सप्तायाव खुंजागोन। गुवाहाटी हाइकर्टआ एनआरसि आपडेटनि थाखाय थिसननाय सा 252 जुनियर एसिस्टेन्टनि टार्मिनेसनखौ स्टे अर्डार होदों। 2015 मायथाइनि फेब्रुवारि दानाव एनआरसि आपडेटनि थाखाय साखरियाव थिसननाय गासै सा 252 जुनियर एसिस्टेन्टफोरनि साखरिखौ 2021 मायथाइनि मार्च दाननि 26 अक्ट'आव टार्मिनेसन नटिस होयो। बे लेखायै 31 मार्चआव रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियाया एनआरसि अफिस आरो एनआरसिनि मुङाव फान्ड सेंसन खालामनायखौ बन्द खालामना होयो। बिथांमोना 2015 मायथाइनि फेब्रुवारियाव एनआरसि आपडेटनि खामानियाव डिस्ट्रिक्ट साब डिभिजन आरो सार्कल लेभेलाव मान्थलि फिक्स पेआव खामानि थिसनजादोंमोन। नाथाय आरजिआइ आसामनि चिफ सेक्रेटारि हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि आरो स्टेट कअर्डिनेटर हितेश देब शर्मा बिथांमोननिफ्राय बे खामानिखौ मावजोबनो टार्मिनेट खालामनायनि जुनियर एसिस्टेन्ट बिथांमोननो सप्ता खननै सम होबावनांगौ होननानै मोनसे दाबि दैखाङो। थांनाय 26 मार्चआव होनाय टार्मिनेसन नटिसआ सार्भिस रेगुलेसन 2014 सिटिजेनशिप रुल 2003 नि बायदियै मानिना सोलिदोंना सोलियाखै बेखौ फिन नायफिननो गौहाटी हाइकर्टआ बे स्टे अर्डारखौ होदों। मख'नो गोनांदि 2019 मायथाइनि आगस्त दानाव सेबखांजानाय एनआरसि ड्राफ्टआव सा 3.3 कौटि सुबुंफोर एप्लाइ खालामनायनि मादाव सा 19.06 लाख सुबुङा नाजावजायाखैमोन एबा रेजेक्ट जादोंमोन। 19.06 लाख सुबुङा रेजेक्ट जानायनि जाहोनाव रेजेक्सन स्लिपआव फोरमायना होनायनि खामानिया दाबोनो मावफुंजायाखै, जाय एनआरसि ड्राफ्ट सेबखांजानायनि उनाव थाबैनो ओंखारनांगौमोन। बुंनो थाङोब्ला बे रेजेक्सन स्लिपखौ 120 साननि गेजेरावनो इस्यु खालामनांगौमोन। बेराफारसेथिं एक्सक्लुजन खालामनाय सुबुंफोरखौ एनआरसिआव सोसननाय जागोन ना बाहेर खालामनाय जागोन बेनि सायाव मावनो गोनां गोबां खामानि दंबावो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।